खुलुमबाय टेक्निकल बड निउज आपडेटआव आं रमेन बरुवा नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ विंटार सेसननि सिगां कार्बि अटोनमास काउन्सिलनि बेलायाव भारतनि संबिजिरनि आर्टिकल 244A खौ जाफुंहोनो आरो BLT एकर्डनि क्लज 8 खौ नेवसिगारनो दाबि खालामदों कार्बि स्टुडेन्ट्स एसोसिएशननि आफादगिरि सिमेन रंफारा 2018 इं मायथाइनि 9 डिसेम्बराव जानो गोनां आसामनि पन्चायत बिसायख'थिनि थाखाय नलबारि जिल्लानि जिल्ला परिषद मावख'नि नब्लाङाव प्रिजाइडिं अफिसार फर्स्ट पोलिंग अफिसार सेकेन्ड पोलिंग अफिसार आरो थर्ड पोलिंग अफिसारफोरखौ फोरोंथाय होनाय हाबाफारिया थांनाय 12 साननिफ्राय आन्थोरजयै सोलिगासिनो दङ होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। जोंनि इयुन राजखान्थि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय जों बर'फोरनो ST हिल्स बिमुं होनायनि बेरेखा बुंदों सुमरंहां। बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बुंदों बर' आरो कार्बिफोरा समानै मोनथायखौ मोननांगौ। JNB क'क्राझार बासुगाव चिराङाव नवोदय विद्यालय समितिनि हेफाजाबै खुंजानाय 64थि नेशनेल स्कुल्स गेम्स 2018 आ मैयानिफ्राय जागायजेनबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। विंटार सेसननि सिगां कार्बि अटोनमास काउन्सिलनि बेलायाव भारतनि संबिजिरनि आर्टिकल 244A खौ जाफुंहोनो आरो BLT एकर्डनि क्लज 8 खौ नेवसिगारनो दाबि खालामदों कार्बि स्टुडेन्ट एसोसिएशननि आफादगिरि सिमेन रंफारआ मोन 16 आफादफोरनि जानानै ইয়াত আমি কাৰ্বি ছাত্ৰ সন্থা আৰু 16টা সংগঠন মিলি আমি এই সংবাদমেল পাতিছে আৰু মূল উদ্দেশ্যটো হৈছে যে আমাৰ দাবী যিটো বড়ো একৰ্ড ক্লজ 8 এইটো স্ক্ৰেপ কৰিব লাগে আৰু আমাক आर्टिकल 244 मते अटोनमास দিব লাগে। बिथां रंफारा बुंबावोदि फैगौ डिसेम्बराव BLT एकर्ड क्लज 8 नि हेंथायै कार्बि अटोनमास काउन्सिलनि मावख'नि सिगाङाव कार्बि नेशनेल स्ट्राइक खालामगोन होननानै फोसावो। আমি সকলো মিলি আহা ডিসেম্বৰ 2018 আমি মাৰ্চ টু কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিল তো স্ট্ৰাইক প্ৰগ্ৰাম আমি আৰু ডিসেম্বৰ 11 2018 আমি কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিল সন্মুখতে আমি কাৰ্বি নেশনেল স্ট্ৰাইক ডে আমিতো আয়োজন কৰিম। बिथां रंफारा अजद दैखांबावोदि कार्बि अटोनमास काउन्सिलनि गाहाय सुम रंफांआ मिडियायाव बुंनाय बाथ्रा BLT एकर्डनि क्लज 8 खौ मानिना लानो हाया बे बुंनाय बाथ्राखौ खुगाजों बुंब्ला जानाय नङा होननानै बिथाङा अजद दैखांदों। बेबायदि बुंनायनि सोलाय एक्जिक्यूटिव मिटिं लिंनानै बेवहाय रिजल्यूशनखौ लिरनाय महराव लानो नांगौ होननानै बिथां रंफारा दाबि खालामो। এটা আমি দাবী কৰিছে যকল মুখৰে কলে নহব লিখিত আকাৰে আমাৰ কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিল হলৰ পৰা ইমাৰ্জেন্সি এক্সিকিউটিভ কমিটি মিটিং মাতি তাত ৰিজল্যুশন ল'ব লাগিব। बिथां रंफारा बुंबावोदि कार्बि अटोनमास काउन्सिलनि ओनसोलाव RSS एबा BJPनि वन नेशन वन रिलिजन वन कल्चर बे सानस्रिया बाहायजाया आरो जुदि बे सानस्रिखौ बाहायो अब्ला BJPआ मोनसे जारिमिनारि गोरोन्थि मावनाय जागोन होननानै बुङो। Maybe the RSS think that বা BJPয়ে ভাবিব পাৰে যে ওয়ান নেশন ওয়ান রিলিজন ওয়ান কালচার ইটো ভাবিব পাৰে গতিকে কাৰ্বি ডিমাচা বড়ো একে লেভেলত যদি মিলালে ইটো বিজেপি চৰকাৰে বহুত হিষ্টৰিকেল ব্লাণ্ডাৰ কৰিছে ব্লাণ্ডাৰ কৰিব বুলি আপোনালোকৰ চেনেল মাধ্যমত মই কৈ দিব বিচাৰিছে। बिथांनि बादिब्ला कार्बि आंलंआव बर'फोरा 1940 मायथाइयावसो फैयो होनना आरो बेखायनो बर'फोरा कार्बि आंलंनि सान अफ द सयल नङा होनना दाबि खालामबावदों। बिथां रंफारा सोरखारखौ बुंबावोदि जुदि सोरखारा BLT एकर्डनि क्लज 8 खौ नेवसिया आरो आर्टिकल 244 नि जोहै कार्बि आंलं अटोनमास स्टेट होआ अब्ला बै 16 आफादफोरा इयुनाव बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारगोन होननानै सुलुङाव फोसावो।
2018 इं मायथाइनि 9 डिसेम्बराव जानो गोनां आसामनि पन्चायत बिसायख'थिनि थाखाय नलबारि जिल्लानि जिल्ला परिषद मावख'नि नबलाङाव प्रिजाइडिं अफिसार, फार्स्ट पलिं अफिसार, सेकेन्ड पलिं अफिसार आरो थार्ड पलिं अफिसारफोरखौ फोरोंथाय होनाय हाबाफारिया थांनाय 12 साननिफ्राय आन्थोरजयै सोलिगासिनो दङ होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। जोंनि इयुन राजखान्थि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय जों बर'फोरनो एसटि हिल्स बिमुं होनायनि बेरेखा, बुंदों सुमरंहां। हादोरसा हाजो ओनसोल जौगाखां बिफाननि मन्थ्रि सुमरंहांआ बिथाङा बुङो दि कार्बि आरो डिमासाफोरनि इयुन राजखान्थि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय कार्बि आंलं आरो डिमा हासावनि सुबुंफोरा मोननै हाजो जिल्लाफोराव बर'फोरनो शिड्युल ट्राइब हाजो बिमुं होनायखौ बेरेखा खालामगासिनो दङ। रंहां बिथाङा बुङो दि नंगौ, जेब्ला बिटिसि एकर्डखौ सहि होदोंमोन अब्ला कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लाफोराव थानाय बर'फोरनो एसटि हिल्स बिमुं गनायथि होनायनि बाथ्राखौ सोदेरदोंमोन। नाथाय जुदि बिटिसि एकर्डखौ सोदाङोब्ला थाखानाय कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लाफोरनि हाजोआरि सुबुंफोरनि मोनथायखौ गोमालांहोगोन आरो इयुन राजखान्थि मोनथाया जोबलांगोन। बे नङादि जों बर'फोरनि मोनथायखौ मोनफ्रोमबो राजखान्थि मोनथायनिफ्राय गादबनानै दोननाय। जों गुबुन हारिफोरनि थाखाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव 4 मासिखौ उदां खालामनानै दोननाय जादों। जों बर'फोरखौ बैफोर मासियाव देरहासारनायखौ नुनो मोननाय जादों होननानै रंहां बिथाङा बुङो। बिथाङा बुंलांबावो दि जों बिटिएडिआव थानाय कार्बि सुबुंफोरनि थाखाय माब्लाबो एसटिपि नि दाबि खालामबोआखै। अट'नमास काउन्सिलफोरखौ भारत संबिजिरनि आर्टिकल 331(b)(c) खौ नोजोर होनानै दैदेननांगौ जायो आरो जाय सुबुंनि थाखाय अट'नमास काउन्सिल दाफुंजादों बिथांमोननि थाखाय बिधान सभा आरो पार्लियामेन्टारि मासिफोरखौ थिनानै दोननांगौ जायो। बैफोर जाहोननि थाखायनो हारिफोरखौ एसटिपि आरो एसटिएइच खालामनानै होनाय जादों। जुदि बिटिसि एकर्डनि दफायाव लिरजानायखौ सोदांगोन अब्ला भारतनि संबिजिरखौ सिफायनाय जागोन होनना बिथाङा बुंबावो। बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि प्रमद बर' बिथाङा समबाराव बुङो दि बर' आरो कार्बिफोरा आसामनि मोनफा थागिबि हारिसा, नाथाय भारत सोरखारा बिथांमोनखौ हाजो ओनसोल आरो हायेन ओनसोल खालामनानै बोखावनानै होदों। बेबायदियैनो बर'फोरा एसटि हिल्स बिमुंखौ सोदांनो थाखाय दाबि खालामबोगासिनो दङ। भारत सोरखाराबो बेबायदियैनो बिटिसि एकर्डनि क्लज 8 खौ नोजोर होनानै शिड्युल ट्राइब एसटि बिमुङाव सोदेरनो खोथा होदों होनना बिथां बर'आ बुंदों। बर' बिथाङा बुंबावो दि कार्बि सुबुंफोरा बांसिनै मुलाम्फा जागोन जुदि बर'फोरनि हेफाजाबखौ कार्बि आंलं अट'नमास स्टेट दाफुंनायाव लानो हागोन। बर'फोरा आलादा रायजो कार्बि हादोरसा दाफुंनायाव हेफाजाब होबोगासिनो दं। एबसुआ कार्बि सुबुंफोरजों जेबो जेंना गैया मानोना बिथांमोनहाबो ट्राइबेल हारिनि सुबुं आरो बेखौ नोजोर होनानैनो जों बिथांमोननि आलादा कार्बि आंलं अट'नमास हादोरसा दाफुंनायखौ हेफाजाब होबोगासिनो दं। बर'फोरा संबिजिरनि मोनथायखौ लानानै दाबिफोरखौ दैखांलांबाय थागोन होनना बिथाङा बुंबावो। जेएनबि क'क्राझार बासुगाव चिराङाव नवोदय विद्यालय समितिनि हेफाजाबै खुंजानाय 64थि नेशनेल स्कुल्स गेम्स 2018 आ मैयानिफ्राय जागायजेनबाय। खौरांनिफ्राय मोनथिना मोननाय बादिब्ला गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारी आरो माननि आलासि महरै बाहागो लादोंमोन आसामनि मन्थ्रि चन्दन ब्रह्म आरो लोगोसेनो बिटिसिनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।